हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आं दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन ओमफ्राय मादैया नै बोरमा बेदर संनो नागिरदोंहाय लोगोफोर मस्ला पाति एवनाया जाबायहाय लोगोफोर बोरमा बेदरखौ होनसै बोरमाखौ नै बोरमाया ओरैबादि मेजेम जि साइज हारसिं केमेरा हारसिं ओंख्रि बिदिनो जायो गैलामोन गनोसैमोन ओंख्रियावनो केमेरायानो गलांसैमोन एवनाया जाबाय लोगोफोर आलु होनानै आराम एसे एवबावनानै कालारखौ नुवाखै ओमफ्राय जा मोजां कालार जाखाबाय मोजाङै एवनानै लाबाय लोगोफोर ओमफ्राय नै मस्ला मस्लि उननायनि दै एसे हरबाय एसे हरबावनानै रुबाय थानोसै वाव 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 मोनबाय दे लोगोफोर थाव संख्रि बानलु नांजोबथारबाय ओमफ्राय कालारफोरखौनो मोजां नुवा नै ग्रेभियाबो थाग थिग जाबाय घन' बेजों जागोन नालाय ग्रेभि खालामसै दुन्दिया होनानै खांसैबो बोरमा बेदरजों आलुजों ग्रेभि संनाय लुबैनो नाङा दे नोंसोरो ओरैबादि गोथाव जाखादों आयै नै सामब्राम गुफुरा आरो बोरमा मेजेमा अबेहाय थांजोबखो आवलिजोब्बाय बेदरानो कुकाराव होनानैसो संदोंना आङो बोरमा खासिसो जा मेजेमखामोन ओमफ्राय लोगोफोर सोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो अब्ला नायलांदोलाय दिनैबो ओंख्रियाथ' बे मोनसेल'खा आं मालायनि बादि थोरसि बुंजासे जानो हाया थाइबें लाबाय सामब्राम गोजा लाबाय बानलु थफा लाबाय नो अखा हादों दे लोगोफोर एसे ख्रेब ख्रेब खोनागोन ओमफ्राय आंहाबो रायलायनाया एसे स्पिड रायलायनांगौ जाबाय No. सामब्राम गुफुरमोन नै गेब्लेजोब्बाय megan cũng rộng luôn hả 자 명배하이 송바이 커바이 좀 허브이 좀 해야 돼
ओरैबायदि गोथावना गोथावानो बुंनोनो हाया माने सामब्राम एवजोब्बायना बेदराबो आराम गुरै जाथारदों सामब्राम गुफुर जोबोद आलौखादों बानलुआ gogoitar baru baru apa sah enggak baru apa sah